हेलौ लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ दा पस्टआ ओंखारबाय ड्राइभार आरो पियन ग्रेड 4 आसाम स्टेटनिफ्राय फैदों नोंथांमोना एप्लाइ खालामनो हासिगोन लास्ट डेटआ 16 अक्ट'बरसिम थागोन 8 पास जानाय लोगो लोगो खालामनो हागोन अफलाइन खालामनांगोन आरो अफलाइनखौ बोरै खालामो बिनि भिडिअ दंखायो दा लिंक होनाय दङ नोंथांमोना गाहायाव डिसक्रिपसनाव मोनगोन चेक खालाम बेनिफ्राय फिलआप खालामनाय भिडिअबो मोनगोन लोगोसे बे एप्लाइ खालामबा नोंथांमोना फर्मखौ स्टेन्डार्ड फर्मआवसो फिलआप खालामनांगोन आरो बे फर्मखौबो डाउनलड खालामना लाबानो जाबाय गासैखौबो आं होखाजोब्बाय दा जों गोबाव खालामला बे भेकेन्सिया बबेनिफ्राय फैदों आरो सोर एप्लाइ खालामनो हामारो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायदो आरो गोदानै चेनेलाव जायफ्रा फैदोंमोन चेनेलाव साबस्क्राइब खालामना ला बेबायदि साख्रिनि आपडेट मोनबाय थानो ग्रेड 3 आरो 4 आव दा जों फैबाय अफिसियेल वेबसाइटआव दा बे भेकेन्सिया फैदोंमोन सनितपुरनिफ्राय फैदों डिस्ट्रिक्ट एन्ड सेसन जाज सनितपुर जुडिसियेरि अफिसनिफ्राय फैदों दा बे एप्लाइआ सोलिगासिनो दङ लास्ट डेटआथ' मिथिखाबाय लोगोफोर 16 अक्ट'बरसिम थागोन दा जोङो नायनोसै बेखायनो अफिसियेल नटिफिकेसन दा बे जाबाय अफिसियेल नटिफिकेसन दा पस्टआ ड्राइभार आरो पियन दङ अफिस पियन दङ आरो दा डिस्ट्रिक्ट एन्ड सेसन जाजनिफ्राय फैदों दा गासैबो कास्टनानो बेयाव एप्लाइ खालामनो हागोन आंनि रिजार्भ गोजा बियो जेनेरेल गोजा दा पस्टआ भेकेन्सिया सासेल' दङ ड्राइभार आरो पियनाव दा स्केल पेखौ नायना लादो 14,000निफ्राय जागायनानै 60सिम दङ ड्राइभाराव बेनिफ्राय पियनावहाय 12निफ्राय लानानै 52सिम दङ ग्रेड पे आलादा आलादा दा मिनिमाम 8 पास जानांगोन जायखिजाया 8 पास जानायफ्रानो एप्लाइ खालामनो हागोन आरो जायफ्रा नोंथांमोना 10 पास जाबाय ड्राइभारावबो एप्लाइ खालामनो हायो बेनिफ्राय पियनावबा नोंथांमोना क्लास 8निफ्राय क्लास 10सिमल' एप्लाइ खालामनो हागोन दा बे जाबाय लोगोफोर 12 जाना दङ क्लास 10सिमल' हायोमोन दा बेयाव नोंथांमोना गाहायाव क्राइटेरिया मोनफिनगोन मिस्टेक जादों बेयाव एसे टाइप खालामनाया दा नायदो बेयाव नोंथांमोना नायदो नै दा बैसोआ 18निफ्राय जोंहा 45 इयार्ससिम एप्लाइखौ खालामनो हागोन जोंनि एसटिफ्रा दा जोङो बेयाव लिरनायाव 40 नुदों अब्लाबो 5 इयार्स बारा मोनखायो देन जोंना 45 इयार्ससिम एप्लाइ खालामनो हायो दानिया जायफोरा 8 पासनिफ्राय एप्लाइ खालामनो सानदों ड्राइभिं लाइसेन्स थानांगोन ड्राइभारावब्ला दा पियनावब्ला नोंथांमोना जायफोरा 8 पास जाबाय एप्लाइ खालामनो हागोन बेनिफ्राय बुंदों लोगोफोर बेयाव बुंदों आरो जायफोरा HS पास जाबाय एप्लाइ खालामनो होननानै इलिजिबोल जानाय नङा मानोना 8 पासनिफ्राय 10सिमल' एप्लाइ खालामनो हागोन HS आरो लोगोसे ग्रेजुवेट जानायफ्रा एप्लाइ खालामनो हानाय नङा होनना बुंदों जायनोखि नोंथांमोना एमप्लयमेन्ट एक्सचेन्जआव रेजिस्टार जाबायब्ला 12 पास एबा ग्रेजुवेट होननानै थायोब्ला एलिजिबोल जानाय नङा एप्लाइखौ खालामनाङा दा बेनिसिम लोगोफोर नोंथांमोना अफलाइन एप्लाइ खालामनांगोन लास्ट डेटआ 16 अक्ट'बर एप्लाइ सोलिगासिनो दङ दा डकुमेन्ट्सआ गासैबो अरिजिनेल डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना सेल्फ एटेस्टेड होनांगोन जेरेक्स कपि खालामना हरनांगोन एनभेलपआव सोनानै लोगोसे गांथाम फट' कपि हरफानांगोन एड्रेसआव नोंथांमोना गाहायाव मोनगोन एड्रेसखौ दा एड्रेसखौ जोंनो एसे गोबाव खालामब्ला जोङो बाय पस्ट खालामनांगोन एबा स्पिड पस्ट खालामनांगोन दा बेनिफ्राय इन्टारभिउआव नोंथांमोनखौ भाइभा लानाय जागोन होनना बुंदों लोगोफोर अनलि भाइभा लागोन रिटेन एग्जाम जाया आरो नोंथांमोना जायफ्रा इलिजिबोल जागोन नोंथांमोननिखौ लिस्ट ओंखारगोन नोंथांमोना जुडिसियेरिनि वेबसाइटआव नायनो हागोन होनना बुंदों दा नोंथांमोना वेबसाइटआव नायनो हागोन आरो लोगोसे आंबो होगोन नोंथांमोननो जायफ्रा लिस्टआव फैगोन दा बेखायनो नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय भिडिअफोरखौ आंनिखौ दा नोंथांमोना बड' जब इनफो इउटुब चेनेलाव नायबाय था आपडेट मोनबाय थानो दा जों एड्रेसखौ नायनोसै नोंथांमोना गाहायाव एड्रेस मोनदों दा डिस्ट्रिक्ट एन्ड सेसन जाज सनितपुर तेजपुर बेबायदि दङ नोंथांमोना बेयाव बाय पस्ट खालामनांगोन एबा स्पिड पस्ट खालामनांगोन अब्लानो एप्लाइआ जागोन